गिबिसिनथारावनो दुलाराय बुहुम बिखायाव थानाय बर' माहारिनिसिम जों बारग' एनडिएफबि थामहिनबा एक्स एनडिएफबि अफ इउनाइटेड फार्मनि जानानै गाहाम हामलायनायखौ बावहरनाय थाबाय। दिनैनि बे खौरां मेलनि गेजेरजों जोङो एक्स एनडिएफबि इउनाइटेड फार्मआ बेखौनो फोसावनो नागिरदों फैबाय थानाय 10 फेब्रुआरि 10 फेब्रुआरि थामहिनबा सुक्रुबारनिफ्राय जोङो सानजा BTC बर्डारनिफ्राय सोनाब BTC बर्डारसिम आथिंजों जोङो गोलाव हानजा सुरनो थांखि लादों। फैबाय थानाय सुक्रुबारनि फुंनि 10:30 जों बे हाबाफारिखौ जागायजेनगोन आरो जोंनि बे गोलाव आथिंजों हानजा सुरनायनि थांखियानो जाबाय पीस हार्मनी एंड डेभलपमेंट अफ द पीपल, शांति, खौसेथि आरो सुबुं हारिनि जौगानाय। बिनि सायाव बिथा खालामनानै जों बे गोलाव हानजा सुरनायखौ लागोन। बेजोंनो लोगोसे माखासे जोंहा साब टपिकफोर दङ, आयदाफोर दङ, जेरैहाय ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि रैखाथि, थागिबि सुबुं माहारिफोरनि हा हुनि मोनथाय, 6 शिड्यूल, भारतनि संबिधाना जों ट्राइबेलफोरनो मा मोनथाय होदों बेफोरनि सायाव जोङो रायजो राजाफोरनो फोरोंलांगोन। लोगोसे जोंनि ओनसोलाव दिनै उन्दै बैसोआवनो जुलि लानाय, उन्दै बैसोआवनो खामानियाव बाहायनाय थामहिनबा चाइल्ड मेरिज, लोगोसे जौ जुवाजों गफबनानै थानाय, आरोबाव कारापसन, बे गासैनि सायावबो बिथा खालामनानै जोङो सांग्रांथि मेलफोरखौ खुंलांगोन आरो बर' रायजो राजाफोरनि गेजेराव बेफोरनि सोमोन्दै जोङो फोसावलांगोन। आसा खालामो बे जोंनि फैबाय थानाय 10 तारिखआव जानो गोनां गोलाव आथिंजों हानजा सुरनाय हाबाफारियाव दुलाराय बुहुम बिखायाव थानाय बर' रायजो राजाफ्रा जों एक्स एनडिएफबि अफ इउनाइटेड फार्मनि बानजायनायाव दैदेनजानाय बे हाबाफारियाव जेन बाहागो लाफागोन आरो बे गोलाव हानजा सुरनायाव बर' रायजो राजानि जोंनो बोर नांगौ, आशीर्बाद नांगौ, जाहाथे बर' रायजो राजाफ्रा जोंनो बोर होयो, आशीर्बाद होयो। लोगोसे बे गोलाव हानजा सुरनायाव जों जेरावखि सहैया मानो बर' रायजो राजाफोरजों जाहाथे जों सावरायलांनो हायो, बेबायदियै जोंजों लोब लोब ओंखारफानानै हेफाजाब आरो मददखौ होलांगोन होननानै मिजिंथिनाय थाबाय। प्लेटफर्म अफ एक्स एनडिएफबि जों खुंजानो लानाय जि हाबाफारि आथिंजों BTC सानजा बर्डारनिफ्राय सोनाब बर्डारसिम जि गोजोन हानजा सुरनाय, बे हानजा सुरनाय हाबाफारिखौ जोङो मोनसे मुं दोनदों। बे मुङानो जाहैबाय आगान। आरो बे आगाननि गेजेरजों जोंनि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकखौ जों रैखा खालामनो जोङो एक्स एनडिएफबिआ नाजादों। बे आगाननि गेजेरजोंनो ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव थानाय जोंनि ट्राइबेल फिसाफोरखौ जोङो रैखाथि होनो हास्थायदों। बे आगाननि गेजेरजोंनो जोंनाव उन्दै बैसोआव हाबा जानाय बे जेंनाखौ जोङो फोजोबनो नागिरदों। बे आगाननि गेजेरजोंनो जोंनि उन्दै गथ'फोर जायफ्रा भबिष्यतनि जोंनि इन्जिनियार जानांगौमोन, जायफ्रा जोंनि भबिष्यतनि डक्टर जानांगौमोन, बिथांमोना दिनै ड्राग्सजों गान्जाजों दिनै नस्थ' जानायखौ नुदों। आरो बे आगाननि गेजेरजोंनो जोंनि समाजनिफ्राय बेबायदि जेंनाखौ दिनै बारग' एनडिएफबिफोरा फोजोबनो नागिरदों। बे आगाननि गेजेरजोंनो जोंनि गेजेराव गोजोननायखौ जों लाबोनो हास्थायदों। बे आगाननि गेजेरजोंनो दिनै बर' हारिनि गेजेराव खौसे गैयैखौ दिनै बारग' एनडिएफबिफोरा खौसे खालामनो नागिरदों। बेवहाय आं खावलायबावनो लुबैदों, फैबाय थानाय 10 तारिखआव जानो गोनां जि मोनसे गोजोन हानजा सुरनाय, बे हानजा सुरनाय हाबाफारियाव साफ्रोमबो बर' रायजो राजाफोरा जोंजों लोगोसे बाहागो लानांगौ आरो जोंनि जि जेंनाफोर, बे जेंनाफोरखौ दिनै सुस्रानो नाजानायाव बयबो बाहागो लानांगौ। बेखौ दिनै जोङो नोंथांमोननि बे खौरां मेलनि गेजेरजों जोङो खावलायहरदों आरो आसा फारिदों नोंथांमोननि बेबायदि गेदेर अननाय, मोजां मोननाय, जोंखौ थुलुंगा होनायखौ, जोंखौ आशीर्बाद होनायखौ जोङो बर' रायजो राजानिफ्राय जों मोनगोन होननानै आसा फारिदों।